नै खैना गोदानखौसो एवनो होदो जोंहा आंसो मेट्रिक होनाय रखम जाजोबना दङ माने आंसो पास जादों आरो आंनिसो रिजाल्ट माने ओरैबायदि इदि जाजोबना दं आङो जायो माने सानथावि बुस्थुआ जानानै होयो अब्ला माने बिराद इन्टारेस्टआ बांसिन जायो आरो बिनि अखायानो गारनो लोंलालै बेखौ भगबान हालायबाय लोगोफोर हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय नोंथांमोनाथ' दसे सिगां नुखाबायानो अखाया माबायदि अकस्मात फैनानै हाग्लुं हाग्ला सिलुं सिला खालामजोबना थांलायबाय ओमफ्राय इथिंजाय जि लामनायानो एसे सिनानै दासो लामफिनलाय लांबाय आरोना ओमफ्राय दायो दिनैथ' माने बिराद एक्साइटेड आरोना दिनै मानो होनोब्ला जाय HSLC ओइ रोङा नालाय बिदिनो मेट्रिकनि रिजाल्ट होदो नालाय माने मेट्रिकनि रिजाल्ट जायफोरा होदो धलब गोसोफोरा मोनखादोंमोन जानांगौ ओमफ्राय आंहाबो एकदमबारे मिथियो नालाय फिलिंसखौ जोंबो मेट्रिक होनानै पास जाबोनो मोन्दोंमोन आंथ' सेकेन्ड डिभिजनावसो पास जादों रोंथारामोन नालाय फरायनो ओमफ्राय दायो जोंहा आदानि फिसालाया माने बिदिनो सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादो आरो लेटार गांथाम मोनदो ओमफ्राय बिराद मोजां मोनदो जोङो माने गथ'खौ एसेबां मार्क लानानै पास जागोन होननानै जों सानथाराखैमोन ओमफ्राय ना जाय बुस्थुखौ आनएक्सपेक्टेड जायो माने सानथावि बुस्थुआ जानानै होयो अब्ला माने बिराद इन्टारेस्टआ बांसिन जायो आरो बिनि थाखायनो एबारनि मेट्रिक रिजाल्टखौ बिराद इन्टारेस्ट मोनदो आङो ओमफ्राय माने जबरदस्त माने बाजैनाव बिजावजालि गेदेरनाव माने ब्रा आङो बोरमा मासे बिथारबाय आरो नों बोरमा मासे होथारनांगोन नों फिसालाखौ सेकेन्डआवसो पास जागोन होननानै बुंदोंमोन फेलबो जानो हागौ होननानै बुंदोंमोन दा नोङो फार्स्ट डिभिजन लादो लेटार गांथाम लादो नों होथारनांगोन होननानै माने जोङो बाजैनाव ब्रा बोरमा मासे बिथारबाय आरो दायो गांगा टप्पाया ओजोंहाय रेडि जानानै दं थांनो थाखाय माने बिहावनाव आलासि जानो थाङोबा दुगैलायाबाबो जायो होननानै बुङो ओमफ्राय आं आरो एसे साजायनानै लांनो नागिरो बुजिथारा माने लेथ्रायैनो थांनांगोन आं खामानिसो मावखानांगोन बोरमासो दानखानांगोन होननानै गामसासो गानबाय आरो नै गांगा टप्पाया ओमफ्राय दायो रेडि जाबाय जोङो थांबाय थानोसै नोंथांमोनाबो नुलांबाय थागोन आरो सोर खाना जानो फैगोन ओमफ्राय बिराद मोजां मोनदों आरो गथ'नो माबा मोनसे मिथाइफोर लांनोसै आलासि जानो थांनानै आपेल आंगुरसो लायो मालाया लायो गल्ला भुजिया इया लायो आरो नै आपेल दो आंगुर सोरनोबा जाहोनो लानो आपेल आंगुरखौबा दामा बासिदों आंगुर आधा केजि लाबाय जोंनाथ' न'आ सब बारबानो मोनो लोगोफोर ओमफ्राय ना दायो माने आपेलजों आंगुर लाबाय आरोना गथ'नो आङो बेखौनो गिफ्ट फैनोसै फरायनायाव मेलेमा बांबावथो होननानै दालिमबो लानांगौमोन ओमफ्राय दालिमखौ मोजां मोनाखै आङो ओंखायनो लायासै आरोना आङो फाइनालि मोनफैबाय आरोना नै न'आवहाय मोनफैबाय आङो एकदमबारे बांला जानाया न'आ नै बांला जाजोबना दं गोदान न' खागासिनो लेट्रिनखौबो गोदान खानांसिगोन बोरायजोब्बाय मानसि माखा सोर फैदोबा ना फैथ'वाखैना आंसो मोनफैग्रोखौ मिथिला आरो खारखुमा जोब्बाय नामा खारखुमा जोब्बाय नामा बेसे लेटार लानाय नोंलाय आंसो मेट्रिक होनाय रखम जाजोबना दङ माने आंसो पास जादों आरो आंनिसो रिजाल्ट माने ओरैबायदि इदि जाजोबना दं आङो माबा फनानो रायलायबाबो जोबाखै दायालागै फन माबा नों बोरै मोनदो दा गोसोखो माने आं जेसे जागोन होननानै सानदोंमोन आरोना ओमफ्राय सेकेन्डआवसो होन्दोंमोन थार्डआवसो होन्दोंमोन गथ'फोरनो बेबायदि होन्दोंमोन आङो ओमफ्राय माने आनएक्सपेक्टेड माने इनिख्रुइ आं लुगैनायनिख्रुइ बा आं साननायनिख्रुइ माने इसिनि गोबां बारा मोनदो नालाय ओमफ्राय निजिखौनो माने
बिराद सानना मोनाखै आरो गथ'खौ माने थाङोबाथाय थांबा फार्स्ट जेन डिभिजन फार्स्ट जेन डिभिजन थांगोन थांगोन नङाबा सेकेन्ड थांगोन बिदिसो होनबाय थादोंमोन जोङो ओं ओमफ्राय इखायनो बिराद माने जाथावि माने जादों जागोनखौ नालाय। जों मिथियामोन ओमफ्राय जाना होबाय नालाय बोरैबा जाजोबदो थारमाने बोरै माने न'नि मानसिफोरानो रावबो आथिङानो हायाव नाङाखै जाना इन्टारेस्ट जाजोबदो मालायफोरा आरो डिप्रेसन मोनबा खुसि जायो ओमफ्य खिन्थु जोंहा जोंना इखौनो बिराद खुसि जादों आरो गथ'आव बे गथ'आनो गैया मायाव अबाव थांदोंबा लाबबायना अम गिब्लाबद' ओरैनो दै फुदुंदो बोरमा मासे लाबदो बोरमा बोरमायाव खोनसे बे? थां ओइनो बोरमाया अबेयाव ओमफ्राय नोंलाय बोरै मोनदो मोजां मोननानैथ' एने बुरि नासनि नाटेकर बिया मालाय बिबौआबो दहाय आं फन हरनायाव डेक्सआव होनलायो होननानै नोंहालाय नोंहा माला नोङा आब'नि फिसालायानो स्कुलनिफ्रायनो डाइरेक्ट फैबाय ओमफ्राय नै बाजै उन्दैनि फंबाय माबोरै बगा ब्लक दङलै थिगैनो ओइ बोरमा होसो होसो आथिङानो सालांजोब्बाय माने बोरमा दाबिग्राया आंनो फास आरोना ओमफ्राय ओजोंहाय नै बिसालथि मानैया मावनांसिगोनानो लाबबायानो नै आयै बेसेरा बिबाबो माबाबाय बिबाबो मावना जानांगौ दा सानैबो मालाब जाखो दे जोङो नोंसोर नङाबा गैखाया दे नोंसोरनिनो मावनाय आरो बै खासेयालाय आब'आलाय आयै बेसेरा लुलुनि दिनाव माथो हौवासो हौवाखासो सों हौवाखा आयै बेसेरा बेखौ जों जासिगोन लुद्रुद्रुनो स्टाइलथार गुफुरलाय नोंबो लाखिनांगोन इदिनो मा एसर जायाहाय आं मोसौखौबा नै जा ग्लब ग्लब दै होदो ओमफ्राय लुलुआलाय मानो खारखो खाराखै आब'लाय न'आव दं फैयाखै आहाय होनलाय नै गथ' सामलायग्राया इसेमोन नोंखौ बुखागौमोन फेल जाबा मा लाबोदो बे गल्ला मिथाइ दिनै जानायानो जानाय उदैया जिजुलांबागो जानायखौ गारा ओरै केन्डिडेटआ फैबाय बा माबोरै पास जानाय नों आसलथे हमनानै मोनासै बा आनएक्सपेक्टेड ना मा होनो मेट्रिक फाइनालि नै बयनिफ्राय होयो माबा जासिनबाय बयनिसिबो नोंहा मालाया डिक्टेसन मोनिनि गाबलायो जोंहा मोनथाम लेटार मोननायखायनो बिराद खुसि आरो जोंना जायो इदिनो माने गोसोनि रंजानायासो देरसिन नालाय थार्दआव जाबाबो खाना जानांगो मा मिथाइ जोबथानो होननानै ब्रेन नो गिफ्ट होना गोलैबाय खेव जा आंगुर खेवनाय जा माबा खालामना जानांगौमोन इदि खालामनानै जायो जुस खालामनानै ओइ खुरैया थोथारगोन इयो माखौ जानो बायो आंगुरखौ जानाय माबा बियार जुस बानायब्रा मा जुस बानायलाबाय नोंलाय हा जोंनोबो ब्रेजार लाबो हा माबा बोरैबा जोंनोबो ब्रेजार लाबोन जों बियार लोङा गोदै नै किटि संसेर भिडिअ बानायथार आं नायगोन नुदों बिदिनो मेट्रिक पास जानायनि खानाखौनो मा जायां होननानै नि फुजिया गल्ला ओजोंहाय नै फैहोलांबाय हा गोखै गोखैसो फैजा मिनिगासिनोसो मिनिबायथ' आरो भागिनानि खानाखौ मिनिलायो खम बिदिनो आं खाखुमाखागौमोन जाखाबायमोन नुजाखायामोन आङो हरावनो रायखादो नों मबाइल होना दोननाय ना मानाय गाबोनसो मिथिगौ र' होननानै गाथ्रामोन होनलाय सानैबो थाबाय थायोमोन 10 ओमफ्राय फेल जाबायबो बुजासिगौमोन आरो लोगोसे फैसा लुप्रिलालाय फैसालाय हिन्जाव गोदाना खैना गोदाना
โอ้ยลิงอะไรนี่หรอมาบ้านมาใจนะมันเนี่ย 예. 이 비부부 자트. 비부부 자트. nơi cứ mình vẫn cứ phụ về nơi đừng hay cứ mình cứ phụ về này nơi hồ về nơi này hồ kia 벨리가 셀레나 자이바 좀 보면 참 hồ na này sau na này sẽ giả cái gì cơ mà em pura cứ thâu bàn này cái gì cơ này bày lót thà ô bé sao đâu ô bé ơi nè em phụ mày nè đừng xem mà nó mình chán là gì à ô ba anh cũng mình chán ô ba anh cũng mình chán đấy đừng xem metri cái đó đừng xem lấy đá sơ nâng biết xích lá sao nâng biết xích lá sao kita naik mà nâng bang ni mà balam này kita ada kontak muzang kontak kita mana bisi number mende kita my name is Steven Chualari. what is your father name My father name is Lalmoilari. what is your mother name My mother name is Nina. Lina Moilari na Narsari ompray nalai what is your name My name is Jangsat. Zungsar lo Moilari. How go? Zuna Lili Bube. oh zona lele bube zona lele bube nih ibar kelas 9 na nungnya abon ni salah ya kutub saya dan baik kabna ya siapa ini nih gelau tercapai siapa ya ke mai ai khi थांदों माबा बिलाइनो खावखां ओरै खां दायो दाननायनि हाबाफारियाव ओरै मोनदो जों गांगाथफा फारसेथिं ओरैहाय बगा ब्लक ओजोंहाय ओरै दाउ दानग्रायाथ' मोनखागोनखा फागो ओजोंहाय नै मा खालामगासिनो मबाइल नायनाय ओजोंहाय गुमैया आरो मा मावो माखो मोनो फागो ए भगवान फागोआ दुखु बिराद मोजां नोंनिया दे ओरैहाय बिखुमजोआ मटर सुना होदो बिजामादै गेदेरा नै माबा सुदो भिबु नै माखाया मा नों दासो मोनफैदोख' गासथार सं खानाय बोनायखाय खा मोनफैलायाखै माथो मोखौ सोलायनाय दिन दं सोलाना उन्दैयावनो सोलाना दां मोसौआनो बारा माबा जायाखै जादो जानाया इ सिंनि फिसाखौ बोनो हायाना नै इखो मोदोमाव खामो खामो नै इयो लोमजादो उजुख्रेमबाय दं मोनजाया इ बोरमाखो दा संनाय खावनायनि रेडि जाजोब्बाय ओरैहाय नै बर गोदानाबो दंफैयो मा संदो नोंलाय मा संदो सेनेनेने अमा बेदर माबा अमा बेदर लायनो बोरमा बेदरा नै गाइसमोन मोजां नाङा टपाया ओरैहाय टस सुना होदो नै मा होनदो बेवाइनिया मामोन मा जायोमोन इयो गेदेफोर दाङरियानि गेदेफोर दाङरिया बिब'नो टस सुना होदो एवग्राया ओरैहाय ओजों खनायाव ओरै गुमैया गुमै खर'आ जोंलायदो नोंनिया नै गुमैना खामानिया मोजांथार ओजोंहाय अडियेन्सआ इयाव जनानै दं नै गेलारियाव दायो मोनबाथाय लेंहरनाय जागोन खाथियाव नै खैना गोदानखौसो एवनो होदो जोंहा थाखोमा लाजागोन आं दोनलाय नै ओरै ना एवदो नै नाबो एवदो ओजोंहाय ओंखाम जानबाय ओमफ्राय फारसेथिं गासिबो मोनजोब्बाय ओमफ्राय इथिंजाय आनैया मबाइल नायगासिनो मबाइल गैयाना इया मबाइलखौनो नुवा गांगा थप्पाखौसो नायगासिनो आनैया इथिंजाय गल्ला जानाय हाबाफारि नै आबै आबै बाजै बाजिलायसो मादैयाबो नै दे जा ना ने गल्ला जाबाय नै आनै बोरमा बेदरखौ हायबाय गाइसमोन नै इखौ दा राननानै होसिगोन नै बिजावजालि उन्दैया रानगासिनो बिथिंजाय राननाय हाबाफारि जाखुमाबायानो खोमा दरनैसो सिखावा नै
जेबो बुंथ'ला गाइसमोन खाना खाना ओरैबादि खाना लाहार फाहार मानसियानो मानसि ओरै बिमाया हुलुस तुलुस माव थागोन माव मागोन ओरै दाउ दानग्रायाबो गुसाव बादाव सोर सोर मानसि फैदो नै नुसिगोन दा नै मन्जिल ओरै काकाबो जोंहा बिदा दाङरिया खबर लानो फैदो माबोरै माबोरै जाखो बेसे पार्सेन्ट मोनखो न' गोदानाव हाबबायहाय इसानाव ओरैहाय हो मा हो खबर गोदान हायन लाजिलायो थिखांनाङालायनो दे थिखांला दे बाबुनि खेला गेलेग्रा सार इथिंजाय बियो जाबाय बाजै गेदेरनि बिमा नै ओंखाम जानदो आइयाबो बाजै गेदेरनि बिमा ओमफ्राय बाजै उन्दैनि बिमा नै नायनानै ला सोरबा सोरबा सिनायाबा उन्दैनि नै बिब' बिनानाव सानैबो मा बयनि रे एवखां सावखां बोरैबा जाजुलांबाय आरो मानसिया बेबु एवहांदो दा बिथांजोआ मोजाङै एवनांगौ लाजियो खैना गोदान खिथिथ'ला दे हाबायाव खिथिसिगोन आरो सोरबा दंबावहाय मा सोलाय लांदो गलाखौ आलासि माबि सायालाय खालांदो लाहार पाहार ओरैहाय ग्रोम ग्रोम जाखादो आरो खानाया सोरबाफोर दंबावो नामा आं खोन्थाबाय थानि इथिंजाय खनायाव मा नोंहा हारसिं जादो गथ'आलाय गथ'आ रोनाय सामुस होननायानो जायाखै जोंना सामुस होनदों जोंलाय नै बाजै गेदेरनि फंबायनि हिन्जावा नै थाखोमादो लाजिदो इसिका हायन जोंसार राज लुप्रि इनिटिकान आब' गेदेर आब'नि फिसाजो नै गथ' माखा बेदर जाया नोंसोर बेदर जाया नामा बेयाव थाबाय थाबा बेदर मोनजानाय नङा नोंसोरो